हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव दा लेटेस्ट आपडेट नोंथांमोन लाना फैबावदों जे आसाम पुलिसनि पेपार लिकआ बबेनिफ्राय जामारदों आरो दासिम साबेसे हमनाय जाखो थ' बिनि सायाव मोनसे लेटेस्ट आपडेट मोनदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों स' नोंथांमोनाबो भिडिअ नायखांना मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा जोङो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो दासिम जेबो आपडेट फैयाखै जे मा जामारदों आरो मा डिसिसन लाखो जे बे आनजादा रि जानांगौना जानाङा आरो बेनि थागोन ना थाया थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो एग्जामा जोबोर स्ट्रिक्ट जादोंमोन जेराव नोंथांमोना नुनो मोन्दों जे जेबो जिनिस लांफानो हाखाया आरो फैनायावबो जोङो कुइसन पेपारखौ लाबोनो मोनखायामोन दा बे बिराद सोंथि जागासिनो दङ जे बोरै लाबोखो आरो बोरै माखो थ' बेखायनो पेपारा सिगांनो लिक जादोंमोन नामा बा सिगांनो लिक जाखादोंमोन नामा बा उनाव जादों नामा बे कुइसन जागासिनो दङ दा बेखौनो इनभेस्टिगेसन जागोन थ' बेनिफ्राय आपडेट होदों जे बेयाव मोनसे नन्दन प्रतिम शर्मा बरदलै बिथाङा टुइट खालामबाय टुइटारनि गेजेरजों बे जाबाय निउस लाइभनि एडिटर बेनिफ्राय एंकरबो स' बेयाव मोनसे टुइट खालामदों दे दासिम सोर हमजाखो एबा सोरखौ हमनाय जाखो स' नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आं डिटेल्स होगासिनो दङ स' जोङो टुइटाराव फैनाय लोगो लोगो मोनदों बेयाव बुंदों जे आसाम पुलिस पेपारा लिक जादोंमोननो मोनसे वाट्सएप ग्रुपनिफ्राय नाम्बारबो होखादों फन नाम्बार होदों बेनिफ्राय सानै नेम होदों बेयाव पिन्टु गहेन आरो सासे जाबावबाय प्रान्जल देउरि एरेस्टेड थ' दासिम सानै हमनाय जाबाय दा बिथांमोनाव सोंगोन इनभेस्टिगेसन जागासिनो दङ बेनिफ्राय आरो ओंखारबावनो हागौ दा सानै मोनग्रोबाय पिन्टु गहेन आरो सासे जाबाय प्रान्जल देउरि थ' बिथांमोननि सानैनि थाखाय दायो कन्ट्रभार्सि जागासिनो दङ जे बबेयाव मोनमारदों मोनमाराखै थ' दासान्दि इनभेस्टिगेसन जागासिनो दङ आरो फैबाय थानाय समावहाय मोननैसो आपडेट मोनबावनो हागौ सोरबा ओंखारबावनो हागौ आरो जायफ्रा गासैबो इनभल्भ दङ स' गासैबो एरेस्ट जागोन आरो बिनिफ्राय मोनसे डिसिसन लागोन जे फाइनालि एग्जामनि सिगां पेपारा लिक जादोंब्ला थ' रि एग्जाम जानायनि चान्स थागोन आरो जुदि जामाराखैबा थ' एग्जामा केन्सेल जायाबो जानो हागौ नाथाय बेखौ समाजसो खिन्थासिगोन दा बाथ्राया जाबाय जायखिजाया बे कुइसन पेपारखौ बोरै मोनखो बेनि सायाव डिसकास जागोन बा इनभेस्टिगेसन जागोन थ' नोंथांमोनाथ' मिथिखायो एग्जाम लिरनाय टाइमावहाय जेबो सोनो मोनाखै जुथा गानदोंबाबो थ' जुथा खुलिनांदोंमोन बा मुजा खुनांदोंमोन बेनिफ्राय गासैबो बुस्थुखौ लाखिजोबखादों जे जास्ट नोंथांमोना दै बथल लांदों जानांगौ बेनिफ्राय बेखौबो चेक खालामदोंमोन अब्ला बोरै मोनखो आरो फैबाय थानाय समावहाय बा एग्जाम लिरखांनानैबो बोरै बे बुस्थुआ लिक जाखो थ' बेनि सायावनो दायो गोबां साननांगौ जादों आरो लोगोसे जुदि स्टुडेन्टसा लिक खालामाखैबा बेखौहाय सोरबा जुदि स्टाफनि एबा हमना ला सोरबा एग्जाम सेन्टारनि हलनिफ्रायनो जादों नामा बेनि सायावबो सोंनाय फिननाय जागोन दा जों मिथिगोन जे फैबाय थानाय समाव मा जामारदों आरो बेनिफ्राय जेब्ला सानै हमजाखाबाय जेला जेरै प्रान्जल देउरि बेनिफ्राय गहेन सासे दङ स' पिन्टु गहेन थ' बिथांमोना हमजानाय लोगो लोगो दायो ओंखारलांबाय थागोन जे बबेनिफ्राय मोनमारदों आरो आसा खालामो गासैबो पजिटिभ जाथों आरो रि एग्जाम जानांगौ जानाङा बेखौहाय फैबाय थानाय समावसो मिथिगोन आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो पेसेन्स लाखिबानो जाबाय जायनि दानिगिरि बिथांमोना हमजागोन आरो जुदि लिक जामारदोंबा गोदानै एग्जाम जानायनि चान्सआ थायो जुदि जों सिगांनिखौ नायोब्ला थ' 2020आव मोनसे एप्लाइ जादोंमोन आरो एग्जाम जानायाव लिक जानाय लोगो लोगोनो 1 मान्थ उनावहाय एग्जाम जाफिनदोंमोन रि एग्जाम जादोंमोन थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय मा मोनबावो थ' नोंथांमोना नेथ'दो दा गोबां नेगासिनो दङ माखासे फार्टार नटिफिकेसन दा जेब्ला आसाम पुलिसआ एनाउन्स खालामोबा अब्ला नोंथांमोना मोननाय जागोन लेटेस्ट निउसखौ अके थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर आसाम पुलिसनि मोननैसो आपडेट